हौवाया बाङालि नोंसोरलाय मा नांगौ दा गन्थाफोर हारसानालाय हारसा मा जादों नोंसोरलाय खुलुमबाय रायजोफोर जाब्लाबो जायाब्लाबो दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैफिनबावलायबाय लोगोसे आङो नैबे बाथ्राखौबो सावरायलांनो सानदों मैयाहाय मोनसे लाइभआवहाय आङो नुनो मोनदों सासे मा नाममोनथाय बे आइजोआ गाबगु खुगु लाइभ होलायनाय मानसिफोरनि गाज्रि कमेन्ट मोननानै रायजानाय मोननानै कमेन्टआवहाय ओरैबायदि गाबदों आङो मिनिनोबो ओंखारदों ससियेल मिडियायावहाय गोदानै फैनाय मानसिथ' दा बेफोरबायदि कमेन्टखौहाय सैज' खालामनो हाया जानो हागौ ससियेल मिडियायाव ओंखारनोब्ला बेफोरबायदि कमेन्टखौ मोनखायो जायखियानो जा सोब मानसियानो मोनखायो बेफोरबायदि कमेन्टखौ बेयाव सिरियास जानांगौनि जेबो गोनांथि गैया ओमफ्राय फारसेथिं हय सिरियाससिन जादों होनब्ला बेखौ एसे गाज्रिसिन रायदों जानो हागौ मानोना मानसिया गुबुन हारिजों हाबा जानाय बैनि थाखायनो आरो बर'नि गेजेरावहाय बिदिनोखा ससियेल मिडियायाव फैयोब्ला जोंबो सिगां गोबां बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट मोनदों आरो दासिमबो मोनो सोरबा बायदिया दासिमबो होयो जोंनि बर'आवहाय आंबो मोनबोनानै मिथिगौ मोनो बिदिनो गोबां गाज्रि कमेन्ट नाथाय बेफोरखौ नोजोर होनाङा नुनानैबो नुयै बायदि खालामनांगौ जायो ससियेल मिडियायाव ओंखारबायब्ला दा बेफोरखौ बिसोरो बुजिथ'वा नालाय दा मोदोमाव नांनानै बिराद गाबनाय नुदों आङो ओमफ्राय माथो बुंबावनो ना लोगोसे आंखौबो गोबां मानसिया सोंहरनो बबे जायगायाव दं होननानै आङो दा बेंगलरनि हयसाला नोगोर होननायावहाय दंफैयो दा खामानिबो मावाखै जेबो मावाखै ओरैनो बेखार आङो खामानि नायगासिनो दङ मोनथ'वाखै जेब्ला मोनो अब्ला नोंथांमोना खबर मोनखागोन आरो सोरबा बायदिया बुङो इउटुबार मानसियानो खामानि मावो नामा होननानै मानसिया इउटुबजोंल' थांनानै थानो हाया आरो नोंथांमोना इउटुबार जाब्लानो खामानि मावनाङा होननानै सानोब्ला नोंथांमोनाबो ओंखारनो हागोन इउटुबनि फिल्डआव आं बेखौ बुंनानै गालाङो आरो दाथ' थाखाबो गैया फैसाबो गैया जाबाय मबाइल गंसे लागासिनो ओरैबायदि गोरिब जाबाय बा माखासे फैसाखौथ' आङो गारनानै खारबोनांबायना मोनबोआसै दा बिनि थाखायनो गारि भारानि मानिबो जोबोद खस्थ' जाबाय दायो मा खालामनानै फैसा दिहुनगोन होनगासिनोसो आं मा राहा दिहुनगोन फैसा ओंखारनो लोगोसे खामानिबो मोना ओरैनो उन्दु जागासिनो दङ खामानिफ्राबो मोनब्लाबो मोजां खामानि मोना फसायनाय खामानिखौनो मोना जै खामानि गारबायथाय खामानि गोदान हमफिननो ओरैबायदि थान जायोना बाहेरायाव थाग्राफ्रा मिन्थिखागौ दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो सुंद'यै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो बे आइजोनि भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना मा होनदों बिथांजोआ हौवाया बाङालि नोंसोरलाय मा नांगौ दा गन्थाफोर हारसानालाय हारसा मा जादों नोंसोरलाय गोसो आंनि मा गाज्रि भिडिअ हरदों प्रुफ देखाय नांगौ आंनो जाय प्रुफ होनो हागोन बेनो सैथो जागोन दा नायजायोना नायजाया नों हले मा गन्था नांजादों जानियाला कुइन ना मा कुइन नों हले खोब कुइनथार आंखौ बेबायदि बखिहरनो गाज्रि फारजिनो मोदलि सालाफोर मालायनि मोजांखौ नायनो हायो सिथोबफोर लाजिनो रोङैफोर मालायनि एसे गोजौआव दावखोनो सानबानो नोंसोर गाख्लायना दोननो सानोना गाहायाव मानसिखौ नायनो हाया नोंसोर माथो हारसासो रायलायगासिनो माथो हारसा नालाय हारसा फिसाया हारसा मा जादों बाङालि मा नोंसिनि थाखाय आं लंथं भिडिअबो हगाराखै मिथिबाय गुबुन जाथिजों मानो हाबा जाया गुबुन जाथिजों हाबा जानायनि मोनसे जाहोन दं बे जाहोनखौ मिथिनो लुगैदोंबा साननैसो उनाव खोन्थागोन आं मा बेलाय फिसा गस्ला ड्रेस बिलाय बेनिफ्राय बांसिन फिसा गस्ला ड्रेस गाननानै नोंसिनि सिगाङाव नुजागोन आं बेसेबां आलौ नोंसोर मिथिबाय बेसेबां जोङो जों बेसेबां नायनो हायि जायो नायफै था नोंसोर मिथिबाय गुबुन हारिजों आंनि हाबा जानाया आंनि खाफालनि खोथा आंबो सानसे समाव बर' सेंग्रा गोसथोदोंमोन बेयो सैथो नाथाय आंनि नैबे खाफालाव जा लिरनाय दं आं बेजों हाबा जादों मिथिबाय देला सोलाय जाथि नेवसिग्रा मोजां संसार मोनजाखानो आं मिनिनो ओंखारो आरोना आंनि संसारा बिराद गोबाव जाबाय आं बिराद फुरथियैनो आं संसारखौ आंनि हौवाजों जाबोगासिनो दं मिथिबाय खोरोमदावारि आंनि हौवाजों आं 8 बोसोरानो जाबाय हाबा जानाया आंनि न'खराव जेबो प्रब्लेम गैया आं बिराद खुसियैनो संसारखौ मोनजाबोगासिनो दं जे आं इसोरखौ आरज बियो जे थेंक इउ होननो सानो जे इसोरा आंनि न'खर गुबुन जाथिजों हाबा जादोंबाबो बिराद अनो आंनि हौवाया नोंसोर बायदि गोसो गाज्रि नोंसोर बायदि रायग्रा मालायखौ नायनो हायै बेबायदि नङा मिलायनाय गैयै बेबायदि नङा
नोंसोरसो बर' जाना बर' मानसिखौ रायहरो बुंहरो हारसा रायलायबासै आं रायलाया हारसा मानो रायलायनांगौ आंबो बर' हारसाबो रायलायो बर'बो रायलायो नंगौ रायलायो आयु हारसाना गिदिर नालाय ओंखायनो नोंसोर जेखि सानबाय था नाथाय आंनि इसोरा नैबे खाफालाव दा लिरना हरदों जायजों हाबा जानांगौ नोंहाबो किस्मत दं नोंहाबो जायजों हाबा जानांगौ दं बे नों हौवाबा हारसा हिनजावबो मोननो हागौ आरो हिनजावबा हारसा हौवाबो मोननो हागौ आरो बर' हौवाबो मोननो हागौ जिखुनु जाथिजोंबो हाबा जानांगौनि मोनसे खाफाल दं आरो बेबो मानसि रावखौबो मुगैनाङा